खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मेस रावसानि सोमोन्दै सुंद' सिनायथि होनो सानदोङो। बर'फोरखौ गुबुन गुबुन ओनसोलाव बायदि मुंजों मिथिनाय जायो। बेबादिनो बुरलुंबुथुर दैमानि सेरफाङाव बर', सा बेंगलाव मेच, नेपालाव मेचे बायदि। सा बेंगलनि बर'फोरखौ मेच होनना मिथिनायलाय बे सावरायथाइयाव मेच रावसा होननानै मुंख'नाय जादों। सा बेंगलनि बर'फोरखौ गुबैयै आलिपुरदुवार, जलपाइगुरि, दार्जिलिं आरो कुचबिहार जिल्लायाव मोननाय जायो। किजुइकि हिरजुनि बर' रावसाखौ बाहागो राननायखौ आङो नैबेवहाय दिन्थिनो सानदोङो, मानोना बिथाङा सा बेंगलनि मेचफोरखौहाय नैबेबायदि राननानै दिन्थिलांदोङो। गिबियावनो बड' डायलेक्टखौ बिथाङा वेस्टार्न डायलेक्ट, जायखौ मेचे होननानै बुंनाय जादों। बेनि उनाव मोनसेया जाहैबाय इस्टार्न डायलेक्ट, बेखौ बड' लाखिदों बियो बिथाङा। बेनि उनावहाय मेचे डायलेक्टनि सिङाव जलपाइगुरि डायलेक्ट, जाफा डायलेक्ट होननानै मुंख'दोङो। जलपाइगुरि डायलेक्टनि गेजेरजोंहाय सा बेंगलाव जायगा मोननाय मेचे रावसा बिथांमोनखौहाय फोरमायनाय जादों। जाफा डायलेक्टनि गेजेरजोंहाय नेपालाव सावरायजानाय मेचेफोरनि सोमोन्दै बिथाङा दिन्थिदों। गुबुन फारसे इस्टार्न डायलेक्टनि बिथिङाव western Assam dialect, central Assam dialect, eastern dialect बेबायदि बिथाङा बाहागो राननानै दिन्थिनायखौ बेवहाय नुनो मोननाय जादों। मोनसे रावसानि आखुथायखौ नायबिजिरनांगौब्ला बै रावनि मानगोनां रावसाजों रुजुना नायनांगौ जायो। बे सावरायनायावबो मेच रावसानि सोमोन्दै नायबिजिरनो थांनायाव मानगोनां बर' रावसाजों नायबिजिरनो लानाय जादों। बर' रावसानि सोमोन्दै सावरायनो थाङोब्ला मेच रावसाखौ दोनथ'नो हाया। मेच रावसाया बर' रावसानि मोनसे बाहागो महरै मोनसे गोनां जायगा आवग्रिनो हादों। गुबैयै रिंसारखान्थि, महरखान्थि आरो सोदोब बाख्रिनि बिथिङाव नोजोर थिनानै बेयाव सावरायनो सिगांनाय जादों। गिबियावनो रिंसारखान्थिनि बिथिङाव नुजानाय फारागथिखौ आङो बेवहाय लाबोदोङो। मानगोनां बर' रावाव गारां रिंसारथि अजों जागायनाय सोदोबा मेच रावसानि खायसे सोदोबफोराव खौरां रिंसारथि न जाहैनायखौ नुनो मोनो। जेरै अखाफोर नखाफोर, अखा नायसि नखा नायसि, अखा नखा, अख्रां नख्रां बायदि। मानगोनां बर' रावाव खौरां रिंसारथि फजों जागायनाय सोदोबा मेच रावसानि खायसे सोदोबफोराव खौरां रिंसारथि बजों जागायहैनाय नुनो मोनो। जेरै फिसाख' बिसाख', फिथाइ बिथाइ, बिफां बिमफां, फिसाइ बिसाइ बायदि। मानगोनां बर' रावाव खौरां रिंसारथि र'आ मेच रावसानि खायसे सोदोबफोराव खौरां रिंसारथि द जाहैनायखौबो नोजोर थिनो हायो। जेरै खार खार, बार बार, बेदर बिदर, खारसन खातसन, अर वार बायदि। मानगोनां बर' रावाव गारां रिंसारथि आजों जागायनाय सोदोबा मेच रावसानि आखाइजों सोमोन्दो थानाय सोदोबफोराव खौरां रिंसारथि नजों जागायहैनायखौबो नुनो मोनो। जेरै आसि नासि, आखाइ नाखाइ, आगदा नागदा, आगसि नागसि, आखान्थि नाखान्थि बायदि। मानगोनां बर' रावाव बाहायजानाय उ गारां रिंसारथिया मेच रावसानि खायसे सोदोबफोराव अ गारां रिंसारथि जाहैनायखौ नुनो मोनो। जेरै खुगा खगा, गुफुर खफर, रुवा रवा, दाउथु दाउथ' बायदि। मानगोनां बर' रावाव बाहायजानाय ओ गारां रिंसारथिया मेच रावसानि खायसे सोदोबफोराव इ जाहैनायखौ नुनो मोनो। जेरै सोनाब सिनाब, सैमा सिमा, जोला जिला, मैया मिया बायदि। दानिया फैदो महरखान्थिनि बिथिङाव नुजानाय खायसे फारागथिखौ नायनानै लानि। गिबियावनो आं लाबोदों बिदिन्थानि बिथिङाव नुजाथिनाय मानगोनां बर' रावाव इयुन बिदिन्थाखौ फोरमायनो थाखाय बिदिन्था दाजाबदा, जायखौ टेन्स मार्कार होननानै बुंनाय जायो, गोनखौ बाहायनाय नुनो मोनो। नाथाय मेस रावसायाव बेनि सोलाय नायखौसो बाहायनाय नुनो मोनो। जेरै आं गाबोन थांगोन, आं गाबोन थांनाय। बेबादिनो नङै ओंथि फोरमायनाय बिथिङावबो एसे नोजोर होनो हायो। नङै ओंथि फोरमायनायनि बिथिङावबो एसे फारागथि थानायखौ नुनो मोनो। मानगोनां बर' रावाव नङै ओंथि फोरमायनो बाहायजानाय उन दाजाबदा आया मेस रावसायाव ले महरै बाहायजानायखौ नुनो मोनो। जेरै आं थांला, बेखौ मेस रावसायाव बुंगोन आं थांले। बेबादिनो बर' रावाव नङै ओंथि फोरमायनो बाहायजानाय उदां सोदोब नङाया मेस रावसायाव ओङा बाहायजायो। जेरै बिदि नङा, मानगोनाङाव जायखौ बुंनाय जादों बेखौ मेसाव बुंगोन बिदि नङा। बेबादिनो थाइजानि थाइलालिनि बिथिङावबो एसे नोजोर होनो हायो। सम दिन्थिग्रा थाइजानि थाइलालिनि बिथिङावबो एसे एनै फारागथि नुनो मोननाय जायो। जेरै बिदिन्थि वानाव आं लाबोदों मैया जादोंमोन, बेखौ मेसाव ओरै बुंगोन मिया जादोंमोन। बिदिन्थि टुआव आं लाबोदों दाख्लै फैदोंमोन, बिसोर फैगोन दाखाल फैया। थावनि दिन्थिग्रा मुंराइनि बिथिङाव नुजाथिनाय फारागथि। थावनि दिन्थिग्रा मुंराइनि बिथिङाव नुजाथिनाय फारागथिखौ नोजोर होनो हायो। जेरै बेयावनो था, मानगोनां रावाव बुंदों, बेखौ बुंगोन बावनो था। बैयाव थां, मानगोनां रावाव बुंदों, बेखौ मेसाव बुंगोन हा बाव थां बायदि। सोदोब बाख्रिनि बिथिङाव नुजाथिनायनि बिथिङाव आङो बेयाव सावरायनो सिगांदोङो। सोदोब बाख्रिनि बिथिङावबो गोबां फारागथि नुनो मोनो। गाहायाव खायसे सोदोबफोरनि बिदिन्थि होनाय जाबाय। जेरै गाइखेर, गाइखेरखौ मेसाव दुदु होनो। खफ्रि, सै, थौसि, थुखु, जुखाम, दुम्बा, खमला, सन्थ्रा, सुमफ्राम, थाम, एम्फौ सुमु, इनसु, सबाय बिमा, दाम्बुदि, जोगोनार, खाख्लौ, मुदुफुल, दुमुल, सामब्राम गुफुर, बादेर, खाखि, बुरुं, बानलु, बानजु, सेन, थेमाय, बेरा, थाथि, हुकेन, खालारि, बांग्रिं, गांग्रिम, दाहोना, बाथुवा, रुवाथि, बाथ्रि, बोरला, ब्ला, औवा, वा, बेलाथि बायगन, लामबेरा, भेन्दि, मोसा मगन, सैमा, सिमा। बेफोरो जाहैबाय मानगोनां बर' राव आरो मेसे रावसानि माखासे सोदोबफोर, आरो बेफोर सोदोबफोरावहाय जोङो गुबुनथिखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि सावरायनायखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।